हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ एसएलपिआरबि वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना दासिमबो अफिशियेल नटिसखौ मोननाय नङा मानोना दाबो पाब्लिश खालामाखै आसा खालामो थाबैनो पाब्लिश खालामगोन आरो बे नटिसआ सैथोमार लोगोफोर कनफार्म जाबाय आरो बेखौ बुंदोंमोन दाखालिबावै डिजिपिआ बुंखादों जे सेप्तेम्बर जानाय लोगो लोगोनो रिलिज जाफिनसिगोन आरो जाय नोंथांमोना दासिम नटिस मोनगासिनो दङ गोसारगासिनो दङ बेयो सैथोमार बेयाव मोनसे साइन दङ नोंथांमोना बे साइनखौ नायनो हागोन सोर होदों दा बेखायनो बेयो सैथो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो आसा खालामो बे रिलिया सेप्तेम्बर 1निफ्रायनो जामारगोन दानिया जोंना एसे गोबाव खालामला जाय नटिसआ गोसारगासिनो दङ नोंथांमोननि आखायाव थ' बे सैथोमार नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थादो आरो बे प्रेक्टिसआ लोगोफोर नोंथांमोना स्टप खालामथारनाङा जेब्ला 1 सेप्तेम्बर जागोन अब्लानो रिलिया जाफिनसिगोन माखासे थालांनायफोरनिया आरो लोगोसे बेयाव बुंदों लोगोफोर एडमिट कार्ड डाउनलड खालामनाया 17 आगस्ट थ' बेखायनो बे क्लियार मार नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हामारसिगोन ओमफ्राय बेयाव बुंदों मोनसे खोथा लोगोफोर जाय डिस्ट्रिक्टआ माने बन्द जादोंमोन बेयावल' जागोन नाथाय माखासे डिस्ट्रिक्ट फैयाखै दा बेखौ जों नायगोन नटिसआव दा बेखायनो जों नायनोसै फैदो नटिसखौ दा लोगोफोर बे नटिसखौ नायदो बेयाव साइन दङ नोंथांमोना साइनखौ नायबानो जाबाय बेयाव मोनसे साइन होनाय दं गाहायाव बेनो जाबाय एडिशनेल डिजिपि थ' बिथांनि साइन दङ बिथाङा अर्डार हरदों बिथोन हरदों जे डिस्ट्रिक्टआव गासैबो जायगाखौ 20 आगस्टनि सिगां रेडि खालामनो होदों दा नाय लोगोफोर रिलिज खालामनोबा गोबां मानसिनि गोनांथि जायो वार्कार्सनि जेरै मेन पावार थ' नोंथांमोना मिथिखागौ गोबां मानसि लानांगौ जायोना दा बेखायनो बेखौ रेडि खालामनो 20 आगस्टनि सिगां गासैबो फिल्डफोरखौ आरो गासैबो मेन पावार नांगौ जायोना बेखौ रेडि खालामनो बिथोन होदों आरो 17 आगस्ट जानाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय सेप्तेम्बर 1निफ्राय स्टार्ट जाफिनसिगोन थालांनायफोरा दा मानि थाखाय थालांदोंमोन बेयाव लिरखादों रोखा रोखा बेनो जाबाय मडेल कड अफ कन्डाक्ट जादोंमोन ना एसेम्बलि इलेक्सननि बेनिफ्राय कर'ना जादोंमोन बेनि थाखाय दोनथ'नांदोंमोन बेखायनो नोंथांमोना रेडि जादो प्रेक्टिसखौ खालामबाय थादो गेप्स थानाङा दा लोगोफोर नोंथांमोना नै डिस्ट्रिक्टआ नायदो जाय डिस्ट्रिक्टआ जागोन बेयाव लिरखाबाय माजुलि उदालगुरि सनितपुर हजाय धेमाजि हाइलाकान्दि बिश्वनाथ चिरां कार्बि आंलं दरं मरिगाव करिमगन्ज जरहाट आरो शिबसागर दा माखासे डिस्ट्रिक्ट गैया लोगोफोर माखासे डिस्ट्रिक्टना उनाव फैनो हागौ दा नोंथांमोना मिथिखाबाय आरो खायसे जोब्बायबो जानो हागौ माखासे डिस्ट्रिक्टआ जोबजोब्बायबो जानो हागौ दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो बे नटिसआ सैथोमार लोगोफोर बेयाव साइन दंखायो एडिशनेल डिजिपिनि दा बे फेक जानाय नङा दा बेखायनो रेडि खालामदो आरो आसा खालामदों एसएलपिआरबिनि वेबसाइटआव थाबैनो फैगोन होननानै स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ बियो सैथोमार आरो बेखौ निउसाव होगासिनो दङ जे रिलिया जामारसिगोन होननानै थ' लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन नाथाय खारखांनायफ्रा खारनांला आरो जायफ्रा खारनो हायाखै बेयाव खारफिननो मोननायनि चान्सआ 100% जिर' स' लोगोफोर 100% नोंथांमोना खारफिननो मोननाय नङा आरो जायफ्रा नोंथांमोना खारखांबाय नोंथांमोना 100% खारनांला थ' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय दिनैनि आसाम पुलिसनि आपडेटखौ